खुलुमबाय। खन्थाइनि मुं नेनानै दं नोंखौ, लिरगिरि अर्पिता स्वर्गियारि, गामि गरियाकर, रङिया। दिनै बेसेबा गोबाव जाबाय नोंखौ नेनाया, नाथाय नों दिनैसिमबो फैयाखै। आरो बेसे गोबाव नेबावनो आं, गोसोखौ बेसे बुरखायबावनो। गोसोआ गाबखाङो, मेगननि मोदैया निजिरा बोहैयो। मिनि रंजा थानो, नाथाय नों गैया आंनि खाथियाव। गोसोखाङो दाबो बै समाव जों सानैनि अनज्लायनाय जंखायलायनायखौ। रोमै रोमै नुजाफैबाय थायो जों सानैनि आखाइ हमलायनानै ज' ज' बेरायनायफोरा। आंनि बे बायग्लिलांनाय गोसोआव जाखांफैबाय थायो नोंनिल' महरा। सानदोंमोन आं बै समनि जों सानैनि अनज्लायनाया अराय थाबाय थागोन होनना, नाथाय दिनै बायग्लिलांबाय। बावबाय नामा नों बै समनि जों सानैनि अनज्लायनाय समायलानायफोरखौ? बावबाय नामा नों बै समाव नों आंनो होनाय रादायफोरखौ? गोजोन्थों।